दावबायनो मोजां मोनग्रा आरो लावखार ओंखाम जानो गोसो जानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनाजों नांजाबनाय दादगिरिनि समायना मिथिंगाजों बुंफबनाय साखोन-सिखोन दावबायारिफोरनि बायदि रोखोमनि खाबु थानाय मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बिटिसिनि एमसिएलए अमर बसुमतारिया बेखेवनानै होबाय। बेखेवनाय समाव बिथां बसुमतारिया बुङो दि बे मोनसे जिरि जिरि दै बोहैनाय खैरो बागान गोनां समायना मोनसे लावखार ओंखाम जाग्रा जायगा आरो बेखौ जों मोजाङै लाखिनांगोन मानोना बे मोनसे रांखान्थि फुंखा होननानै बुंनायजों लोगोसे बिथाङा बे थावनियाव फैनानै जानाय लोंनाय एबा रंजानायनि समाव रावनिबो गाज्रि खहा जायाजासे थांफिननो बयखौबो खावलायदों। गोजोननाय थाबाय। दिनै मोनाबिलि पिकनिक स्पटखौ आं दिनै बेखेवनाय जाबाय। बे बेखेवनाया आं जोबोर गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला जों बेबायदि एन्टारटेननिफ्राय गोबावसिनमोन बा गोजानाव जों दंमोन। दिनै आंनि आखाइजोंनो दिनै बे पिकनिक स्पटखौ आं खुलिनो मोन्दों बा आं फिथा हानो मोन्दों। बे आंनि थाखाय मोनसे भाग्य। खारन जोंनि ओनसोलाव जों बेखौनो लानांगोन जे जोंहा गोबां रोखोमनि सिनारि सेनिक बिउटि दङ। जों बे बिउटिखौ दिनैहाय मानसिफोरखौ दिनै देखायनायजों लोगोसे बेहाय मोनसे ओंखाम संनानै जाफैनायनि मोनसे परिबेस जोंहा दा बेहाय दङ। जिरि जिरि दै बोहैनाय जायगा दङ आरो बेहाय खैरो बागान। बे खैरोखौ जेरावबो नुनो मोनला। बे खैरोआ जोंनि थाखाय मुंजादा। बेयो जेनेबा बे बिटिआरआव दङ। जेरै सालाबो मोजां, खैरोआबो जोबोद मोजां। बे ओनसोलाव बानायजानाय बे पिकनिक स्पट बेखौ जोबोद मोजां मोनो आरो जोबोद मोजां सिनारि दङ। दा बेनिखायनो जों बेखौहाय लाखिबाय थानांगोन। जेरै जों बाख्नायनांगोन दिनै 33 भिलेज गामिया बेयाव जुरित दङ। बेयाव जुरित थानाय माने मा? बे मोनसे इक'नमिक सर्स जोंनि थाखाय, गामि ओनसोलनि थाखाय, दखान होनायनि थाखाय मोनसे इक'नमिक सर्स। जों बेखौ मोजाङैल' जोङो बाहायनांगोन जे बेहाय जोंहा मोनसे दाङाबाजि जाया। बेखौल' आं खावलायनो गोसो। जाफै लोंफै थां। थ' गावबागाव एसे हिउमेन मानसि हिसाबै जोंहा गावबागाव केरेक्टार थायो। नट आन्डार अभार माबा जानो नाङा, कन्ट्रल जानो नाङा। जे गाव गावनि लामायाव नों फैदों, मालायखौ डिस्टार्ब खालामनो नाङा। गावगा फैदों इन्टारटेन खालाम, न'खरै जा लों थां। दा बेखौ जोङो मानसि हिसाबै मेनटेन खालामलायनाया जोंनाव दायथ' दङ। जाहाथे जोङो रावनिबो ब्रेकआ जआ। दा बेखौ जों खावलायदों। बेनिखायनो जोंनो बे स्पटखौ नांगौ। बेबायदि पिकनिक स्पटल' नङा, टुरिजिमखौनो जोङो खालामनांगौ जोंनि बे जायगायाव। अब्ला मा जागोन? जोंनि जोहोलावफ्रा मोनसे दखान होनानै जों थांनानै थानो हागोन। माबा मोनसे खमलाफोर फाननानै जोंनि बुरै बुरैया जों थांनानै थानो हागोन। बेबो जोंनि मोनसे इक'नमिक सर्स। लाइमोनफ्रा बेखार दिनै मा खालामनानै थानो? दा बेवहाय माबा मोनसे दिनैहाय सर्स दिहुनदों। बे जोबोर मोजां बाख्नायजाथाव। गामिनि ओनसोलफ्रा दिनै बेखौ सानखांनानै दिनै रैखाथि होनायनि गेजेरजों दिनै गोबां जायगानिफ्राय दाब दाब मानसिफोर फैनायखौ दिनैहाय रैखाथि होनो बिसोर मोनसे एस'सियेसन दादों। बियो जोबोर मोजां आरो बेखौ बयबो सहाय खालामनांगोन। लकेलनि मानसिया बयबो बेखौ पजिटिभ माइन्डजों लानांगोन जे बेयाव पिकनिक जानो फैनानै मानसिया गाज्रि जाबाय बिदि नङा। जोंहा दिनै मोनसे लिजार, मानसिया सब समाय खामानियाव थाबाय थानो जों हाया। जोंनो मोनसे टाइम स्पेन्ड नांगौ। माब्लाबा फेमिलि थांनो लुबैयो जोङो, माब्लाबा जोङो लोगोफोरजों थांनानै जों बेरायनो लुबैयो। जोंहा माइन्डआ फ्रेस जायो। वेरास बि जायगानि मानसिफ्रा मा मोनो? नोंनि जेनाखि खामाय बेखौ बियो फेमिलि ट्रिप्स फैनानै गोसोआव गोजोननानै फैसा एसेब्लाबोथ' होनानै हाबखागोन। माबा मोनसे दखानावथ' माबा मोनसे मम' सावसावबाबो जालांखागोन। थ' बेफोरनो जोंनि मोनसे इनकाम। मा बिदिल' जेरै थाइलेण्डखौ बुंनानै बुङो। थाइलेण्डआव मा दङ? दिनै मोनसे टुरिस्ट प्लेस होननानै जों दिनै वर्ल्डआवनो मिथियो। अब्ला बिसोरनाव रेभिनिउआ थांबाय, थाखा फैसाया बिसोरनाव हाबहैजोब्बाय। थाखा फैसा खामायदों दिनै बायहेरायाव, बिसोरनावसो ज्राव ज्राव गारहैदों। जों बेबायदि कनसेप्टखौ लाबोनानै जोंनि जायगायावबो जोंहा नेचारेल बिउटि दङ। गोबां रोखोमनि जायगायाव जों गिदिंबाय, मोजां मोजां जायगा दङ। दा बेफोरखौ जोङो खनखांनानै जायगाखौ जोङो मोनसे रिजार्भ खालामनानै दिनै जोङो गोजान जायगानिफ्राय लाबोनानै दिनै मानसिफोरखौ लाबोनो हायोब्ला जोंहा मोनसे इक'नमिक सर्स जायो। आरो मोनसे आं बेखौनो खावलायगोन, बे ओनसोलनि मानसिफोरनि जेनाखि साननाय हनाय थिगानो, आरो एसे सोलायनांगौ। सोलायनाया मा? बायहेरानिफ्राय मानसि फैगोन, बिसोरनि जेनाखि एटिटिउड, साननाय हनाय, रायदावनाय, नैबेफोर जाहाथे एसे मोजां जायो। अब्ला मा जायो? जायगाया बांसिन बे ओनसोलनिया मोनसे नाम फैगोन जे मानसिफ्रा जोबोद नोरोम, गुरै आखुनि। सोरबा सोंदों आन्दायदों, नै ओरैसो, नै बेफोरबायदि माबाखौ जाहाथे थाब थाब पिकआप खालामनानै सिटुवेसनखौ लानो हायो। आं बेखौ खावलायनाय थाबाय। पिकनिक होनोबा जोंनि माइन्डआव मोनसे कनसेप्ट फैयो जे जानाय लोंनाय जायो होननानै। बेफोरखौ एसे जों चेन्ज खालामनो हागोन। जों बेखौ नंगौ, निस्सय पिकनिक होननानै बुङोब्ला जों जानाय लोंनायजों जों थाङो। खिन्थु पिकनिक होननानै बुङोब्ला सोरबायाबो लोंफैयो, सोरबायाबो लोङा। खारन बेहाय मोनसे फेमिलि इन्जयमेन्ट बा मोनसे इयुथ फ्रेन्ड सार्कोलनि
बेबायदि गोबां रोखोमनि मानसिबो सोरबा बोराय बुरै ज' फैयो सोरबा बुरैफ्राबो खेबसे थैनायनि सिगां खेबसे बेरायनोसै होननानै फैयो थ' गासैबो मानसिफ्रा पिकनिक जाग्राफ्रा लोंग्रा नङा खिन्थु माखासे मानसिफोरा बेखौनो लोंनानै इन्जय खालामनो मोजां मोनो आं बेखौ बुंनाया जा लोंनानै जाहाथे बिनि ब्रेकआ जआ माने मा बियो थांनायाव रावखौबो एक्सिडेन्ट खालामलाङा लों दुनियाव मानसिफ्रा लोङोब्ला लों जों बेखौ बुंनांगौ जेबो गैया बे गावगावनि हिउमेन केरेक्टार आं दिनै लोंनो थिनदों होननानै गाबोन मिडियायाव सोरबा बुंनो हागौ खिन्थु आं बेखौ बुङाखै सोंनायखाय बुंदों थारमाने ससाइटियाव मानसिफ्रा लोङो खिन्थु आं बेखौल' बुंदों नोंनि जि लामाजों नों साइकेला सालायलांदों बे ब्रेकआ जआ बेखौल'सो आं बुंनो जाहाथे बेवहाय गोजान मानसि फैनायफ्रा डिस्टार्ब मोना गावजों गाव बुलाय सोलाय जाया आरो मोजाङै मोजां जों बेखौ एक्सप्लइट खालामनो हानांगोन बेखौसो आं खावलायदों सेफटि मेजारनि थाखाय दा जोंहा लकेलाव SSB दङ दा बेफोरनि सहाय जोङो जेब्लायबो लानांगोन आरो थानानि जों मोनसे सहाय लानांगोन आरो लकेल जोंहा मोनसे सासे EM दङ रनजित जोंहा फेरेंगा बिथांनिफ्रायबो जों सहाय लानांगोन आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो जों माखासे नोजोरखौ लानांगोन आरो जों जेनाखि प्रकाकन दिनै SSB दङ थाना दं बेफोरनिफ्राय जों सहाय जगाजग लाबाय थानाया गोनांथि दं आं होननानै सानो नेचारेल बिउटिया गोबां दङ अखल मोनाबिलिल' नङा जोंहा उल्थापानिबो दङ आरो ओरैहाय मानासाथ' नेसनेल माबा आरो दा रायमाना जागासिनो दं टुरिस्ट प्लेस दा बेफोरखौ जोङो माबोरै किप इट आप खालामलांनो माबोरै जोङो फोजौना लाना थांनो दा बेसो जादों जोंनि खोथाया दा बेखौ जोङो BTC गभर्नमेन्ट हिसाबै जेनाखि जों सावरायदों आंबो सावरायदों बे हिसाबै जोङो मोजां स्टेप्सखौ लागोनखौ जोङो नुदों आरो जुदि बेबायदि थायोब्ला निस्सय जोंनि ओनसोलनि जेनाखि बेखार होंग्रा सेंग्राफोर बिथांमोनाबो दिनै एसे एटलिस्ट गारि सालायनानैब्लाबो जिपसि सालायग्रा ओंखारगोनथ' सोरबा गाइड इंलिश गोरोंफ्रा MA BAफ्रा सोरबा फरेनार फैयोबा बेखौथ' हटेलावहाय इंलिशनि एसे एसिस्टेन्ट थानो हागोनथ' दिनै शिलंफ्राव बा दिल्लीफ्राव थाङोब्ला सोरबाया इंलिश रोङाबा इंलिश लानांगौ एसिस्टेन्ट जायोना दा बेफोरबायदि जोङो मोनसे जब जों बेबायदि खालामनो हागोन बेयो गाज्रि नङा वर्ल्डआव बिदिजोंनो सोलियो दा बेखौ जोंनि BTC गभर्नमेन्टआबो लायैनि मानि गैया आरो लानांगोनबो आं बेखौ माइसेल्फ आंनि हारसिं हिसाबै बिबेका आं बेखौ थोनो आंबो जेनेबा बिभिन्न जायगायाव गिदिंबाय आं नुबोबाय जे टुरिजिम आरो नैबे मोनसे स्पट सेनिक बिउटिफ्रा गोनांथि दङ अब्लासो मोनसे ओनसोला जौगायो आरो बाहेरानि मानसिफ्रा फैनानै बे ओनसोलाव गावसिनि साननाय हनाय गोजौ थाखोनि जेनाखि रायलायनाय आरो बिहेभियार बेखौ नुयोब्ला जोंनि लकेलनि मानसिफ्रा सोलोंनानै थाबैनो जोङो आवगायलांनो हायो